बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिखौ नोजोर बोनानै एबसुनि सुबुं सांग्रांथियारि मटर साइकेल हान्जा सुरनाय हाबाफारि। चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बान्जायनायाव साननैनि हाबाफारिजों बिरहांगाव उजान बाजार गेवलां गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै चिरांनि गुबुन गुबुन बर' गामिफोराव गोलाव हान्जा सुरनायजों बर' हारिखौ जौगाखांहोनाय आरो गुनगोनां सोलोंथाइ होनांगौनि थांखिजों बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि आरो गुनगोनां सोलोंथाइनि जांख्रिखांनाय मावथांखिजों सुबुं सांग्रांथियारि मटर साइकेल हान्जा सुरदों। बे हान्जा सुरनायनि गुबै नोजोर आरो थांखिफोरा जाबाय गोग्गो सोलोंथाइजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानाय, दायना दायनि एबा खोमसि फोथायनायखौ फोजोबस्रांनाय, जौ जुवा आरो ड्राग्सनिफ्राय समाजखौ उदां खालामनाय, उन्दै बैसोआव हाबा जानायखौ बन्द खालामनाय, हिनजावसाफोरखौ आथोनारि नाख्रेबनायनिफ्राय रैखा खालामनाय, फुजा मेलायाव खेला होनाय आरो फेग्रा बेसाद फाननायखौ बन्द खालामनाय, गारि मथर सालायनायनि सायाव सांग्रांथि लाबोनाय, समाजारि गुस्लायनाय आरो जौगानायनि थाखाय रायजो राजानो सांग्रांथि होनाय। बे मेहेरगोनां हाबाफारियाव मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुस्रि दिपेन बर'आ बाहागो लानानै हान्जा सुरनाय हाबाफारिखौ बेखेवनानै होयो। बिथांजों लोगोसे मिरुनिनो नेहाथारि खनिन्द्र बसुमतारी, बर' थुनलाइ आफादनि दैदेनगिरि आरो बिरहांगाव गामिनि सानसुमै रायजो राजाफोरबो खौसेयै बाहागो लादों। बे हाबाफारिखौ लोब्बा लाखिनानै मिरु दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरांगिरिफोरनि सोंथियाव गोबां गोनां बाथ्राफोरखौ बुंथियो। जों गुन गोनां सोलोंथाइ मावथांखिनि जि जावरिखांनाय मिसन कुवालिटि एडुकेसन मुभमेन्ट, बिनि मोनसे एवारनेस आरो लोगोसे जि बड'फा गोजोरथियारि सोलायनाय मावथांखि, समाज फोसाबनाय, समाज परिबर्तननि थाखाय समाजारि बेरेखा बा एन्टि ससियेल एलिमेन्टस गासै फेक्टरखौ जाहाथे गैया खालामनो हायो, बेनि थांखिजों बे दुर्गा फुजानि समावबो जोंनि एबसुनि इउनिट, आन्सलिक, डिस्ट्रिक्टनि आरो मिरुनि गासै मावथि बिबानगिरिफ्रा फुजा मेलायाव थांनांगौखौ दोनथ'नानैब्लाबो दिनै हारिनि सार्थआव, समाजनि सार्थआव आरो ओनसोलनि सार्थआव बे हाबाफारिखौ लादों। आं बिथांमोनखौ धन्यबाद होदों। जोंनि गोबां सिनियर दैदेनगिरिफोर फैदों, गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरिफोर फैदों। बाथ्राया जाहैबाय जे दुलाराय बर' फरायसा आफादा जोनोमनिफ्रायनो बर' हारिनि थामोन्था रैखाथि, बर' हारिनि समाज आरो हारि जौगानायनि थाखाय जोङो हाबा मावबोदों। बड'फानि आदर्शजों जोङो जेब्लायबो समाजखौ जोङो गेरेमसा हारि दानायनि थाखाय खामानि मावदों। दा बे बेलायाव जोङो नुदों जे जोंनि ओनसोलाव ड्राग्सनि जि इम्पेक्ट, जौ जुवानि जि इम्पेक्ट, दा दुर्गा फुजा, बिनि उनाव लक्षि फुजा, रास मेला, गोबां माखासे फुजा मेला फैगोन। फुजाखौ बयबो खुंनांगोन, बे जोंनि धोरोमारि मोनसे आस्था आरो बिसास, गुबुन गुबुन माहारिनि, बर' हारिनिबो आस्था आरो बिसास। खिन्थु बे फुजा मेलानि नामाव बेयाव माने जौ जुवानि दुमदाखाल, बेयाव नोङो ड्राग्स, बेयाव नोङो मानसि लांखारनाय, चाइल्ड मेरिज बायदिसिना, बेयाव माखासे सम माने बे आयेननि कार्जकलाप, समाज बेरेखा हाबाफारिफ्रा सोलियो। आरो दाख्लैबावै नोंथांमोना बयबो नुबाय जे जोङो आपिलल'सो होदों जे माने जौ लोंनानै जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोर जायफोरो स्कुल कलेजाव दङ, बिसोरो जुदि लेखा गारोब्ला, बिसोरो जुदि ड्रप आउट जायोब्ला आरो मोनाबिलियाव बबेयावबा नोङो जुदि माने बेदर लानानै, जौ लानानै जुदि 50 जन, 100 जन मानसिया जुदि साइड लानानै जुदि गावनि जिउ धंस' खालामनायनि खामानिखौ जुदि आराम्भ' खालायोबा, बेजों हारिया लस जागोन। बर' हारिनि सासे लाइमोननि जिउ खहा जानाय, लाइमोननि जिउ आस'खान्दा जानाय माने हारिनि खहा। दा बे बाथ्राखौ जों आपिल होनायावनो बिथांमोना बर' बाजार इउनिट, आन्सलिक माने इउनिट एबसुखौ गाग्लोबदों, जोंनि सेंग्राफोरखौ बुदों। जों दुखु मोनाखै, जों गाज्रि मोनाखै, खिन्थु बे जोंनि फार्म वार्निं जे खुनु कारनाव एबसु अफिसखौ हामला खालामनाय, एबसु अफिसाव फैनानै बुफैनाय, माने निसानि तान्दबाव जोंखौ हामला खालामनायखौ जाहाथे एनादार टाइमनि थाखाय रावबो एनकारेज खालामा, रावबो साहस खालाया आरो बिनि जि परिनाम बेयो भयंकर जागोन। खारन एबसुआ रावखौबो बुनो थाङाखै, एबसुआ रावखौबो बादा माने हमथानो थाङाखै। एबसुआ आपिल होदों जे समाज आरो हारिनि सार्थआव जौ जुवा, ड्राग्स, उन्दै बैसोआव हाबा जानाय, हिउमेन ट्राफिकिं। बेफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। आरो बेखौ लानानै गोलाव सम जोङो 50 बोसोर हाबा मावबाय, मावलांगोन। जि बाधा बिघ्नि फैया मानो, जि चेलेन्जेस फैया मानो, दुलाराय बर' फरायसा आफादा सौसिलांगोन। जाय दैदेनगिरि फैया मानो, आन्सलिक, इउनिट, डिस्ट्रिक्ट, सेन्ट्रेलाव बिसोरो एबसुनि संबिजितनि आधाराव खामानि मावगोन आरो एबसुनि फिरफिलाखौ गोजौआव दैखांनानै खामानि मावगोन। बेयाव जुदि सोरबा सौग्रावोबा मोनसे मोनसे आफादजों रावबो इन्डिभिजुवेला मालाबाबो देरहाया। आरो आफादा गावनि निति आदर्शनि सायाव खामानि मावो। सोरबा इन्डिभिजुवेला गावनि निति आदर्शखौ बावगारनानै हारि बेरेखा बा समाज बेरेखा खामानियाव बे लिप्त जायोबा जोंनि निति आदर्शजों बे कनफ्लिक्ट जागोन आरो बे कनफ्लिक्ट जायोब्ला हारिया बिथांमोननि थाखाय लस जानो हागौ। दा बेखायनो बेनि गेजेराव मोनसे सोंथि, जाय समाव दुलाराय बर' फरायसा आफादा समाज बेरेखा जायखिजाया बिथिंनि खामानिनि थाखाय सांग्रांथियारि हाबाफारि लाबोदों, दा बे बेलायाव जों नुनो मोन्दों माखासे डिसेन्टआवनो बाइक सालायथिंनाय बा माखासे ड्राग्सजों लोब्बा थानाय माखासे नुनो मोनबाय थादों। बे बेलायावहाय ना जों बैबायदि न'खरखौ मा बुंगोन? जोंनिफ्राय बे आपिला दंबाय थायो। जोङो बयखौबो खावलायदों, जों बयखौबो एलार्टबो खालामदों जे मबाइल बाहायनाय, बाइक सालायनाय, स्कुटि सालायनाय, दा फुजा मेलानि टाइमाव नाय बा निउ इयार फैगोन, बिनि उनाव माने डिसेम्बर, जानुवारि फैगोन, पिकनिक बा टुरिस्ट माने हटस्पटफ्राव थांगोन, बेयाव एक्सिडेन्ट जानानै थैनाय, बेयाव आनरुलि बाइक माने राइडिं, गोबां माखासे थासारिफोरा दिनै सोलिगासिनो दङ। दा मोजां मोजां परियालनि न'खरफोरनि गथ' गथायफ्राबो दिनै ड्राग्सआव माने दिनै इम्पेक्ट जानानै रिहेबिलिट सेन्टाराव बिथांमोना थाहैनांदों। ड्राग्स एडिकसन जानानै बिथांमोननि जिउआ माने आस'खान्दा जादों। बाइक आरो स्कुटि बा मबाइल माने जि सिस्टेम गैयि इउस खालामनायनि थाखायबो आस'खान्दा जादों। दा बेखायनो जोङो परियालखौ खावलायदों, कनसियास जायफोर न'खर बिथांमोनखौ खावलायदों आरो जायफोर जोंनि सहज सरल आइ आफा दङ, बिथांमोनखौ खावलायदों जे गावबा गावनि गथ' गथायनि सायाव जोङो एसे कन्ट्रल, गावबा गाव गथ' गथायनि सायाव एसे अनुसासन, गथ' गथायनि सायाव मोनसे बेबस्था जोङो लानांगोन, जाहाथे बिनि जिउखौ जोङो रैखा खालामनो हायो आरो सिदा लामायाव लाबोफिननो हायो। दा बेखायनो नैबे बाइक रेलिखौ जों लादों। बे एवारनेसनि गेजेरजों मेक्सिमाम लेभेलसिम जोङो रायजो राजाखौ बुजायनो, हांख्रायनो, खावलायनो नाजागोन। आरो बेखौ लानानै गोबाङा माने रिएक्सनबो होगोन, गोबाङा माने नेगेटिभबो बुंगोन। नेगेटिभ बुंग्राबो गोबां दङ आरो जायफोरा नेगेटिभ बुङो, जों बेखौ आशिर्बाद होननानै साननानै लायो। खारन गोबाङा बुंगोन जे बाइक सालायना रेलि खालामनानै, एवारनेस खालामनानै बेजों मा लाब जागोन, बेसाङा सांग्रां जागोन? आरो एबसुआ बेखौ खालामनायखायसो दिनै बर' हारिनि समाज बेबस्थाया नैबे लेभेलाव कन्ट्रल जाफैदों आरो जिखिनि दङ, जों बेखौ साक्सेसफुलि हागोन होननानै जोंहा बिसास दङ। गोजोन्थों। बर' बाजाराव जानाय जाथाय माखासे।